हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव रादाब लाबोदों। बे जाहैबाय जायफोर नोंथांमोनहा थाखो 8 फरायनानैनो ओरैनो थानांनानै दङ आरो बिथांमोनहा दासिम जेबो मावाखै आरो बिथांमोनहा जुदि खामानि मावख'नो लुबैदोंबा नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ'आ जागोन। ओंखायनो जायफोरहा बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों बिथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय, अब्ला मिथिगोन। बे जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबा हालामनि गेजेराव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ। दा बेयावहाय सासे चौकिदारनि गोनांथि जादों होनदों बेयाव, आरो बे चौकिदारनि थाखाय नोंथांमोनहा जायफोर खामानि मावनो गोसो नोंथांमोनहा बेयाव सुलाद लानो हागोन। आरो बिथांमोनहा गावसिनि एड्रेस आरो गावसिनि कन्टेक्ट नाम्बारबो होखादों। दा बेयाव नोंथांमोना खबर लानो हानाय जागोन। एड्रेसा जाहैबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि, बड'सा नोगोर, बांगालदबा, पस्ट अफिस रनसायथाम, डिस्ट्रिक्ट चिरां। आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारा दङ। बिथांमोना होनाय बायदिब्ला नोंथांमोना फरायनोबो हागोन आरो नोंथांमोना खोनासंनानै लानोबो हागोन। 7002032755 आरो बेयाव दा सोलिबाय थानाय मार्च दाननि 26 अक्ट'नि गेजेराव आर'जलाइ गथायहरनो थिनदों आरो बेखौ वाट्सएपनि थ्रुयैबो खालामनो हागोन। नों वाट्सएपनि थ्रुयै खबर लाहरनो हागोन, डाइरेक्टलि बा कन्टेक्टबो खालामनो हागोन। आरो अफिसाव फैनानैबो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामफैनो हागोन एबा सुलाद लाफैनो हागोन। दा बेखौ बिथांमोना फोसावहरदों। दा बेखिनि दा जायफोरहा नोंथांमोना मावनो गोसो गैया एबा गुबुन सोरबाफोर मावनो गोसो गोनां दङबा, बेबायदि मावथाव सुबुं दङबा नोंथांमोना बेखौ रेफार खालामहरनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।